24/2000 bwkha 24 tarik 2024 जों पार्टी Ipft तेलामुरा ईस्ट डिविजन जों जोंनि महारानीपुर फिसारि डिपार्टमेन्टनि सुपारिनटेन्डेन्ट हानिबो जों गायसा डेपुटेसन रेरानि थां दङ तामले हिमबा जों जे Ipft बीजेपी जुट सरकार तंमानि सत्तेव जों जे जतनिनो मानथाय हिसाबै गणतन्त्र हिसाबै मानथाय हिसाबै जतनि मानथाय सकथाय दङ हिसाबै जों दिनै जतननो सापर्ट खायो जों जोंनि ओ मंगिया गामि बिएचसी चेयारमैन मानगोनां सुनील देव बर्मा जतननो सठिक भाबे जे फिसारि दप्तरनि जे मानथाय सकथाय दंमोन आबो बिलि बन्टन खालाय दङ किन्तु बिलि बन्टन खालाय दङनि सत्तेव दिनै आज जे फिसारि डिपार्टमेन्टनि जे सुपारिनटेन्डेन्ट ब आबनो दिनाय खायै ब आबनो मानियाबै ब तिनि व्यक्तिगत ब इको बुमुं लिस्ट खायै बिननो खाय कैंसिल खायै ताई कुबुनि बिनि व्यक्तिगत बुमुं न रिवै ब तिनि आ जागाबो आ मानथाय सकथायनो ब सेप्लै दङ ब निजिस ब बुमुं रि आबो हायगे सामुं टां दङ आबन बागैनो जों तिनि तेलामुरा ईस्ट डिविजन Ipft पार्टी जों सिद्धांत नाखा आगामी 24/2024 जों आ फिसारि अफिस जों डेपुटेसन रेरानि बागै जों बाध्य मावखा जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजन जों अनुमानो 200 जना मत जों तालांनाय डेपुटेसन एजेन्डा माने जोंनि अ जागाबो दंनाय जे फिसारिनि जे मानथाय सकथाय जे अ दप्तरनि मानथाय सकथायनो तैयै जोंनि समस्त बरकनो जे गायसानो फानो करेबै डिस्ट्रिब्यूट खायनायनि बागै जों आबन तैनो अ फिसारि दप्तरनि सिबिनो जों खायनाय अमन बागैनो bwkha 24 तारिखआव जों डेपुटेसन खायनाय आबन बागै अर मीडियानि बिसिंतै साख्लायो जत ताखुक बुखुकसं अ साख्लायमानि जे डेपुटेसन जत जोंनि तेलामुरा ईस्ट डिविजननि फाइ मानजाक फाइनायनि बागै आं खाबाय खुबैनो कबक जाव